Simon. Masa ke? जों दा दै गिदिर जादों. Neng margo, दै गिदिर जामारदो? ओमफ्राय दै बानाबो जादों. जोंनिखि बालागोरानसो जादो. ओमफ्राय दै लोमदो. नंगौ, दैबो लोममारदो? आं दा नोंसोरनो फाका लामायाव लोमनायखौ खिथिगोन. खोन्थिमारगोन, बिदिबा दा थांनानै आं दुगैहैगोन. नोंथांमोना आं भिडिअखौ जोबजासिम नायनांगौ. नायगोन, मानो नाया जानो? ओमफ्राय आङो मोजां ना खिथिगोन. नायाबो मोजां समायना थाथारो नामा? ना सादो जोंहा. आलि बहा नायनि बहा सादो? ओइयाव खिथिगोन दै, नायलांबाय था दे. नाया जानो, दा खावना लायनांगोन ना? दे थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो जोंहानि ना हमनाय भिडिअखौ. नायलांबाय थादो, आं बे नानि नाखौ खावना लायनायखौ.